थाफ्लिबना जौ लोंना हिन्जाव खावनायनि सम गेलियाबो सम गेलिया थाफ्लिबना जौ लोंनाय बे मेथाइखौ लानानै दा ससियेल मिडियायाव मोनसे कन्ट्रोभार्सि सोलिबाय थादों। बे मेथाइखौ जोंनि कालाइगावनिनो बिमला बर' आरो धीरेश्वर बर' नार्जि बिथांमोननि दैदेननायाव सिगांनो रोजाबनानै दिहुनखांबायमोन। बिथांमोना खोब बिदि प्रफेसनेल हिसाबै दिहुनाखैमोन। मोनसे डकुमेन्टेसन जिहेतु खुगा मेथाइजों जोंनि जारिमिनखौ फोरमायनो हायो बा लिरखानाय जारिमिन गैयामोन जिहेतु बै समाव, बेखायनो खुगा खुगा सोलिबोनाय बे मेथाइफोरखौ खुगा मेथाइजों फोरमायबोनाय जायो। दा बेखौनो जोंनि सासे बर' हारिनि रोजाबगिरि आनाया ब्रह्म होननाय सासे बिथाङा रोजाबदों मोनसे मडार्नाइज मिउजिक होनानै। दा बेखौ जोङो साबजानाय मोनाखै, बा आं हिसाबैबो साबजानाय मोनाखै, बा बर' रायजो हिसाबैबो साबजानाय मोनाखै। दा जुदि जोङो गोजामखौ नेवसिनानै गोदानखौ जों जुदि बेबायदि गोजामजों गोदानजों मिक्स खालामनानै जुदि जों गोजामनि अस्तित्वखौ खोमानानै लायोबा जों गोजाम जिथु हारिमु, जोंनि राव हारिमु थुनलाइ, बे गोमालांगोन। दा बेखायनो गोजामखौ गोजाम बायदिनो दोननांगौ आरो गोदानखौहाय गोदाननि लामाजोंहाय लांनांगौ। नोंथांनि बादिब्ला जिहेतु आनाया ब्रह्म आरो बिमला बर' रोजाबनाय जिथु गोरबोनि देंखो, बेयो बबेयाव नुनो मोनो? दा गोरबोनि देंखो होनना बुङोब्ला जोङो जोंनि देहा, जोंनि हारा, जोंनि मोदोमाव हाबो होनना बुङोब्ला जिहेतु गोजामजों सोमोन्दो थानाय मेथाइ बिमला बर' रोजाबनाय बे मेथाइआव जोङो मोननो हायो। बे मेथाइखौ खोनासङोब्लानो जोंनि थै मोदोमाहाय माने मोनसे गोजोन होनाय मोनसे जोङो थासारियाव जोङो खोनानानै मोननो हायो। दा बिथांनि आनानिया ब्रह्मनि जा मेथाइ रोजाबनाय, बेवहाय जोङो बेबायदि जेबो मोन्दांथि मोनदाङा। रोजाबनांगौ नाङा बेनि बेलायाव नोंथांनि बादिब्ला मा जागोन? बिथाङा रोजाबनो मोनब्ला सिगां रोजाबगिरि बिमला बर' बा धीरेश्वर बर' नार्जारि सार बिथांमोननियाव एसे कनसार्न लाजायोमोन बा एसे रायज्लायजायोमोन। आं बिनि सायावहाय मोनसे मिउजिक भिडिअ दिहुननो सानदों, नोंथांमोना आंनो माबाफोर पारमिसन होगोन नामा, बा आं दिहुननो हागोन नामा, बेबायदि मोनसे सोंस्लुनाय बा रायज्लायनायनि गेजेरजों बिथाङा दिहुननो हागौमोन। दा बिथाङा थोंजों रायज्लायालासे खुगा मेथाइआव बयहाबो मोन्थाय दं होननानै बिथाङा गाव थोंजोङैनो दिहुनबाय। दा बेखौहाय बयबो बर' हारिनि हारिमु अनसायगिरि, मोजां मोनगिरि बिथांमोनाहाय मोजां मोनाखै। आं बेखौ नुनो मोननाय जादों ससियेल मिडियानि गेजेरजों। आंनि बायदिब्ला बिथाङा दायो मा जाहोनाव बा मानि थाखाय बिदि सोङा हवा बे हाबाखौ मावदों, बेखौ क्लियारिफिकेसन होनांगौ आरो बर' हारिनाव निमाहा बिनांगौ। कम्पिउटार कोर्स लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफि फोरोंथायनि थाखाय बेसेन होनाङालासे सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे मोजां खाबुखौ लानानै फैदों क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ। क'क्राझार सहरनि जेडी र'ड खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ एभिएशन आरो हस्पिटेलिटी सोलोंथायनि अनगायैबो बे खेबाव सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों कम्पिउटार आरो स्टेनोग्राफि विथ टाइपिंग कोर्सनि मोनसे मोजां खाबु। कम्पिउटार आरो स्टेनोग्राफि कोर्स सोलोंनो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव 30 सोलोंसाफोरनि थाखाय बेसेन होनाङालासे मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो आरो फैगौ 31 मार्चसिम सोलिबाय थागोन। रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो गासै मोजां खाबु थानाय बे फसंथानाव 1 बोसोरनि थाखाय PGDCA कोर्स, 6 दाननि थाखाय DCA कोर्स आरो 3 दाननि थाखाय CCA कोर्सनि सोलोंथाय लानो हागोन, जायनि गेजेराव कम्पिउटार सफ्टवेयर, ग्राफिक डिजाइनिं, वेब डिजाइनिं बायदि बायदि आयदानि सोलोंथाय लानायजों लोगोसे स्टेनोग्राफि सोलोंनो गोसो जानाय सोलोंसाफोरा बे फसंथानाव स्टेनोग्राफि विथ टाइपिंनि सोलोंथाय लानो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? जायफोर सोलोंसाफोरा कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफि सोलोंनो गोसो, नोंथांमोनहा बेसेन होनाङालासे थाबैनो क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव मुं थिसनफैदो। मुं थिसननो थाखाय थोंजोङै क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव फैनो हागोन आरो बांसिनै मिन्थिनो थाखाय 9394796813 नङाब्ला 8099554765 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनानै खौरां लाहरनो हागोन।